हेल' एभ्रिवान गिबियावनो आं नोंसोरखौ बरायनानै लाग्रोलाय जालायबाय सनाफोर दिनैनि दिनाव मादैया नोंसोरनो मा देखायलांनो हायो दिनैनि सानसेयाव नोंसोर नायलांदोलाय दिनैनि दिनाव नोंसोरो आंनि चेनेलखौ जाय मोजां मोनगिरि नोंथांमोन आंनि चेनेलखौ नुयोब्ला अन्नानै जोबजासिम नाय आरो अन्नानै लाइक खालाम साबस्क्राइब खालाम थ' बिदिबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि रे सनाफोर नोंसोरबो आंजों लोगोसेयाव दिनैनि दिनाव थफादोलाय फाथांना थिसा थिसा फाथांनो मामि दुगैनोसै थिसाया थिसा दुगैनोसै जोंना बिबोनां मुथुआ मा लाबोदों गुन्दै दाहार लांनाय मास मोनसे जानोसैमोन लाबोबाय आं दे लाबोनांगौ बिदिनो लांनाय जिनिसखौ गोसोखांना होफैफिनबा धन्यबाद मुथु जोंना बे बिबोनाङा नै दोनहैदो बे माबायाव सोदो दाउ एरो दे सोनानै दोन दे नै जोंना थास' बिबार सायग्राफ्रा रायजोफोर सासे मुथु सासे कि मामोन पातलु मुथु एन्ड पातलु बिसोरो सानैनि नामा मुथु पातलुफोरनि थास' बिबार सायनायखौ नायलांदो सनाफोर बोखार दे खामफ्लाया बोखार दे हानानै माथाखो बेनोथ' नायना हरदोंमोन ना माइ दानग्रा बेनो सोर रामा देखारबायना बुजिलायबाय ने आहासो मैथा होसनबाय मोनबायानो नै जोंना ओंख्रिया एसे जब्बावनांगौ एसे दै रानहोसै मैथाजों संदों मालाय मा जानो बिराद टेस्टि जाथारसिगोन मजा थास' बिबारनि मजा निरामिस मालाय मा जानो जा गोथाव जानोसैलाय मादैया न'आवनो बे बिमादै उन्दैखौ चेलेन्ज होनो फैदों नालाय गय जासुलि साहा लोंसुलिनि ओंखाम जानो हायाखै बादा होबाबो लाया बियो प्रेसार नायजाजोबनोसै किमान टाइम লাগিব प्रेसार চাওয়াতে কিমান আছে 167 নাই একে ডাউন নাই 105 আছিল না আজ একদম দুর্বল পাইছো सनाफोर न'आवनो फैखादों नालाय नायग्राया नायदो मादैना बेसेबां प्रेसारा अभार ना मा
날로 đây mami à ai đấy vậy gì bức khay nè kẹp kẹp một tô bì xì hay một con kia và khi mà nói gì nami bún ako তোলো তো কমে আছে উর্জনের কি হয় হয়তো বাগিনা ও তাহলে তার মিসেস তো সিরিয়াস না बेथ' प्रब्लेम हल ना नै होबाय सेलेन्सआ ओंखामानो जानो हाया मुथासेल' जायो साहाल' गयल' लोंबाय थानोसै जाबाय थानोसै दाना नै थैयानो खम जाबाय सेलेन्ससो होनांलायबाय दिनैसो गंनै जाबायना दिनैसो गंनै जाबायना सनाफोर नै संख्रि लाबाय संख्रियाबो गद'आहाय हारसानि संख्रिखाय नै मिरामिसबाबो जानोसै दहायनो थास' बिबार मैथाजों भिन्दि एवनाय दालि जहल सामब्राम लाबाय बानलु थाइनै लाबाय नै मादैया थिगसे जानोसै बरियानो टेस्टि जानोसै टेस्टि जानोसै नै मजा ना बिराद टेस्टिखा मिरामिसबाबो भिन्दि एवनाय बानलु मिरामिससो भिन्दियाबो दै एसे होसोनानै एवनाय एसे फ्राम फ्राम जानो बाबायนี่ข้างไหนไปพี่หมาเขาดิสตับข้างหลังเผื่อมาเขาเซ่दालि दुलिखौ मोनजायाबाबो जाबावसो बिदियाव 라고 하면서 갔어 이제 라고 와
लोंसै जाखांबाय